मा कन्स्टिट्युएन्सि हिसाबै जोबोद मोजां जोङो लैहोर जोंनि निसिमायावहाय इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा गासैबो हारि माहारि जोंनि रायजो राजा भटार्सफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोजों जेब्लाबो लैहोर दं, गिर्जाब दं। दिनैनि दिनावहाय जोङो निसिमायाव मोनसे जोंनि गोख्रोंथि जोंनि मा होनो खौसेथिखौ दिन्थिनो थाखाय जोंनि माखासे लिडारफ्रा बिसेस निसिमानि लिडारफ्रा बुंबाय थादोंमोन जोंनियाव जोंनि निसिमायावहाय माखासे बाइकार्सफोर दं, माखासे इयुथफोर दङ, माखासे इन्टारेस्टेड भटार्सफोर दं, बिथांमोनखौ लानानै जों रेलि खालामनाय दिनै होननाय लोगो लोगो जोङो मैया मोनायावसो सानब्रबनानै मैया मोनानिफ्रायनो जों बे डिसिसनखौ लादों। ओमफ्राय दिनै जोङो मालि बिथानिफ्राय लानानै क'क्राझारसिम 800टानि बारा बाइकार्सफ्रा बेवहाय माने बाइक रेलियाव बाहागो लादों आरो मालि बिथानिफ्राय लानानै ओरैहाय आनन्द बेतनि आमटेका खैला मैला आमगुरि भबानिपुर क'क्राझारा बिसिम 800टानिबो बारा बाइकार्सफ्रा बाहागो लादों आरो बथल गंसेनि दैयाखौ जाहाथे एसे फाहामनाय निसिमा समस्थियाव बेसेबांसो भट लानानै देरहागोन बायदि जोंनि निसिमायावहाय गासै 45 प्लास दङ भटार्सआ। नाथाय जोङो बे 45 नि गेजेरावहाय जोङो इउपिपिएल हिसाबै जों 25,000 जों भटखौ टार्गेट खालामनानै दङ स्ट्रङै। जोङो 16निफ्राय 17,000 माने जों देरहाखायो। नाथाय जोङो मिनिमाम 7,000निफ्राय 10,000 भट मार्जिनावहाय जोङो देरहागोन होननानै जों